हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो गासैखौबो सानलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोजोनथाव रादाब लाबोनाय जादों लोगोफोर नोंथांमोना NSP नि ST स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हासिगोनलाय दै जोंहा खालाराबो ओंखारना फैखाबाय नोंथांमोना खै थारिखआव मा डेट खालि नोंथांमोना स्कलारशिपनि फैसाखौ मोननो थांगासिनो दङ बे जोंहा दायो ओंखारना फैखाबाय दा बेनिखायनो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायना लाखाबानो जाबाय जाहाथे मिथिनो हायो खै थारिखआव नोंथांमोना NSP नि ST स्कलारशिपनि फैसाखौ मोननो थांगासिनो दङ आरो लोगोफोर आं नोंथांमोननिसिम गिबियावनो बेखौ बुंहरग्रोनो सानग्रोखाबाय नोंथांमोनाथ' दाख्लै बावै स्कलारशिपनि फैसाखौ गोबाङानो मोनसावदों नाथायबा गोबां मानसियानो स्कलारशिपनि फैसाखौ मोनाखैबो दै आरो जायफोर नोंथांमोना मोनदों नोंथांमोनाबो बेयो सिगांनि बोसोरनिसो नोंथांमोना मोननो हादों नोंथांमोना गोबांनियानो मा जाना दं बोसोरनै गाहामनियानो थाबथाना दं फैसाखौ नोंथांमोना दासिमबो माने स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हायाखै दा बेनिखायनो आङो बे भिडिअनि गेजेरजों बेखौबो खोन्थाहरनो सानदों नोंथांमोना मा बोसोरनि बे स्कलारशिपनि फैसाखौ एबाराव मोननो हागोन बेखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिनो हागोन दा बेनिखायनो बे भिडिअआ नोंथांमोननि थाखाय जोबोद मोनसे गोनांथार आरो नोंथांमोनाथ' मिथिखागौ गोबां मानसियानो दाख्लै बावै स्कलारशिप मोननायाव सोरबा 40,000 गाहाम मोननो हादों सोरबा 20,000 मोननो हादों सोरबाथ' ओमफ्राय 2,000फोरल' मोननो हादों आरो दा बे लाखनि खोथायाव जाहैबाय दा बेनिखायनो नोंथांमोनाबो बेबायदि मोनफ्लांनोबो हागौ दा बेनिखायनो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायना लाखाबानो जाबाय आं नोंथांमोननिसिम गिबियावनो दानिया बयनिसिमबो गुरै खावलायहरनाय थाग्रोबाय नोंथांमोना जुदि सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा आरो नोंथांमोना सोरबाफोर दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्कलारशिपनि आपडेटबो मोननो हायो आरो साख्रिनि भिडिअखौथ' आं नोंथांमोननिसिम लाबोबाय थाखायो बे चेनेलनि गेजेरजों दा बेनिखायनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय दानिया आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनोसै नोंथांमोना बे NSP नि ST स्कलारशिपनि फैसाखौ माला मोननो थांगासिनो दङ दा बेखौथ' नोंथांमोना गासिबो खोनासंनो लुबैदों जानांगौ दाख्लै नोंथांमोना गोबांनिखौनो खोनाखाबाय जानांगौ बुरजा मोननायखौल' नोंथांमोना गोबाङानो खोनादों नाथायबा गोबां मानसियानो माने बोरैबा मोनबाय आरो मोनासै नालाय बिथांमोना एप्लाइ खालामदोंमोन नाथायबा बिथांमोना फैसाखौ मोननो हायासै आरो गोबांनियानो मा जादों आधार कार्डआ बेंक एकाउन्टजों लिंक गैयिनि थाखायनो फैसा हाबथारनोसैमोनल' आरो नाथायबा लिंकआनो गैया आधारजोंनो बेहायनो बिनिया माने हाबहां जानानै थाबाय बेहाय जोबोद लस मोनबाय आरो सोरनाबा 7,000 गाहाम सोरनाबा 8,000 गाहाम फैसा हाबनांगौमोन आधारा बेंक एकाउन्टजों लिंक गैयिनि थाखायनो बिथांमोना आनलाखि होननानै बेखौ बुंनो नांगोन माने गावसिनिबो भुल जाहैबाय बियो आधार कार्डखौ बिथांमोना बेंक एकाउन्टजों लिंक खालामनायनि थाखायनो फैसा मोननांगौखौबाबो बिथांमोना मोनासै आरो दा बेनिखायनो नोंथांमोना रावबो बेबायदि भुलखौ खालामनो नाङा आधार कार्डखौ नोंथांमोना दासिमबो लिंक खालामाखैबा गोख्रैनो बेंकआव थांनानै लिंक खालामना ला नोंथाङा फैसाखौ मोननो हागोन अब्लासो बेखौ गोसोआव लादो दानिया नोंथांमोना बे स्कलारशिप फैसाखौ माला मोननो थांगासिनो दङ नोंथांमोना बेहाय नुखाबाय जानांगौ नै 31 डिसेम्बराव फ्रेस एप्लाइ खालामनाय दाख्लैनियाथ' रिनिउवेल एप्लाइ खालामनायनिसो फैसा हाबदोंमोन दै नाथायबा दाख्लैनियाबो मा बोसोरनि हाबदों आं बेखौ खोन्थाहरगोन दाख्लैनि फैसा सोनाया बेसेबां बोसोरनिफोरखौ फैसाखौ सोदों आं बेखौबो खोन्थाहरगोन दा बेखौ नोंथांमोना दायो मिथिना लाग्रोदो जोंहा फैबाय थानाय 31 डिसेम्बराव फ्रेस एप्लिकेसननि फ्रेस माने बे फ्रेस स्कलारशिप जायफोर नोंथांमोना एप्लाइ खालामनायमोन नोंथांमोननि बे स्कलारशिपनि फैसाया फैबाय थानाय 31 डिसेम्बराव हाबनो थांगासिनो दङ सप्तासेबो गैजोबला होनना नोंथांमोना बुंनो नांगोन माने नोंथांमोना बे बोसोरनि जोबनायाव बे स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हासिगोन NSP नि फ्रेस स्कलारशिपनि फैसाखौ दै बे जाहैबाय ST स्कलारशिपनि नाथायबा बे फ्रेस स्कलारशिपनि एप्लाइथ' नाथायबा बे माला बोसोरनि एप्लाइ खालामनायनि बे स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हागोन दा बेसो खोथाया ओंखारदों जानांगौ नोंथांमोननिसिम दा नोंथांमोना थांनाय बोसोराव जायफोर फ्रेस स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनायमोन ना नोंथांमोनाथ' दायो रिनिउवेलथ' खालामबाय जानांगौ दा रिनिउवेलनि खोथाखौथ' बाद दोनदो जायफोर नोंथांमोना थांनाय बोसोराव फ्रेस स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनायमोन ST स्कलारशिप नोंथांमोना नैबे फैबाय थानाय 31 डिसेम्बराव फैसाखौ मोननो थांगासिनो दङ नाथायबा मोनसे खोथा जायफोर नोंथांमोना एसे सिगाङाव माने जायफोर नोंथांमोना 2022आव फ्रेस एप्लाइ खालामनायमोन नाथायबा फ्रेसनि बे स्कलारशिपनि फैसाखौ मोनाखैबा नोंथांमोनाबो मोननो हागोन दै दा बेनिखायनो गावबागावनि स्टेटासखौ दायो नायनानै लाखादों नोंथांमोना जायफोर नोंथांमोना 2022आव फ्रेस स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनाय ओमफ्राय जायफोर नोंथांमोना थांनाय बोसोराव 2023आव बे NSP नि ST स्कलारशिपनि थाखाय फ्रेस एप्लाइ खालामनाय नोंथांमोना दायो गासिबो चेक खालामना नाय नोंनि बे एप्लिकेसना माबादि जाना दङ जुदि PFMSआ नोंनिया जेनेरेट जाबायबा अब्ला नोंथाङा स्कलारशिपनि फैसाखौ मोनखागोनखा 100% मोनखागोन PFMSआव जुदि नोंनिया आइडिया फैखाबायबा टकेन नाम्बारखौ नोंथाङा मोननो हाबायबा नोंथाङा स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हासिगोन दै दाख्लैनि फैसा सोनाया जोंहा रिनिउवेलनियासो सोदों नाथायबा मोनसे खोथा दै दाख्लैनि फैसा सोनायाबो 15 नभेम्बराव हाबबावाखैसो एसे साननैसोनि उनावसो हाबदों आरो फैसाया दा बेनिखायनो एसे हेरफेरबो जानो हागौ नाथायबा टेनसन लाखानो नाङा
ओइदिनखालि 31 डिसेम्बराव हाबनोबो हागौ नङाबा जानुवारि माबायाव बे फार्स्ट उइकआवबो हाबनो हागौ जायखिजाया एसे सानफा साननै उननै माने एसे सानफा साननैया एसे लेट जायो आरो दा थांनाय जोंहा बे नभेम्बरनि 15 थारिखआव हाबनांगौ दंमोन दा ओइदिनखालि हाबाखै जोंनिया मा जादों एसे लेट जानानैसो जोंहा फैसा हाबदों आरो दा बेनिखायनो नोंथांमोनाबो बेखौ आसा खालामनो हागोन आरो 31 डिसेम्बराव हाबाबा एसे उनावबाबो जोंनि बे स्कलारशिपनि फैसा हाबखागोन होनना नोंथांमोना बेखौ आसा खालामनो हायो दा बिनिफ्राय खोथाया बे मोनसेया जोंहा रिनिउवेलनि फैसाया जोंहा दाख्लैबावै हाबबायथ' दा बेहाय गोबां मानसियानो खेबसेल' रिनिउवेल खालामनायखौ मोननो हादों पस्ट मेट्रिक स्कलारशिपखौ नोंथांमोना मिथिखागौ जोंहा ग्रेजुवेसनाव बोसोरथामनि थाखाय एप्लाइ खालामनो हायो नोङो गिबियावनो हायार सेकेन्डारि पास जाबायथ' बिनिफ्राय नोङो डिग्रियाव एडमिसन लाबाय बिनि उनाव नोङो बे प्रे स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामबाय बे पस्ट मेट्रिक स्कलारशिपनि एसटि स्कलारशिपखौ दा बिनिफ्राय रिनिउवेल खालामखांनायनि उनाव नोङो नेक्स्ट बोसोराव बिनिफ्राय नों मा खालामगोन बेखौ रिनिउवेल खालामगोन आरो बे रिनिउवेल खालामनानै आरोबाव नोङो नेक्स्ट बोसोरथामाव आरोबाव नोङो रिनिउवेल खालामबावगोन दा खेबथाम जोंहा जाहैयो खेबसे फ्रेस जाहैबाय खेबनै रिनिउवेल दा बे खेबथामनि फैसाखौ नोंथांमोना मोननो हागोन आरो दा एबारावथ' जोंनिया डिग्रिनि कर्सआ बोसोरब्रै जाबाय दा बोसोरब्रैबाबो नोंथांमोना बोसोरब्रैबो स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हायो दै नोङो पार्सेन्टेजफोरखौबो डिग्रि लेभेलाव एसे मोजाङै लादोंबा नोंथाङा मोननो हायो नाथायबा बेहाय ओरैनो एसटि स्कलारशिपआवथ' बिदि पार्सेन्टेज नांगौ बेबादिथ' खोथा गैया अब्लाबो आं नोंथांमोननिसिम बेखौ बुंनाय जादों आरो पार्सेन्टेजआ जुदि नोंथांमोननिया डिग्रियाव एसे मोजां जायोबा सेमिस्टाराव गासैबो सेमिस्टाराव मोजां जाजोबोबा गोबां चान्स थायो आरो माने स्कलारशिपनि फैसा मोननाया दा बिनिखायनो नोंथांमोननिसिम आं बेखौ बे बिदिंजों बुंहरनाय जाबाय आरो जायफोर नोंथांमोना दाख्लै बावै स्कलारशिपनि थाखाय फैसा मोननायमोन नोंथांमोना जुदि फ्रेसनिखौल' मोनदोंमोनबा रिनिउवेलनि खेबसेखौल' नोंथांमोना मोननो हादोंमोनबा एबाराव आरोबाव नोंथांमोना बे थार्ड इयारनि बे रिनिउवेलनि फैसाखौ नोंथांमोना मोननायनि गोबां दायो चान्स दंबावो दे गोबां मानसियानो दाख्लै फैसाखौ मोननो हायाखै माने बिथांमोना बुंहरदों आरो सिगाङावनो एप्लाइ खालामदोंमोन नाथायबा फैसाखौनो मोननो हायाखै होनना नोंथांमोना बुंहरदोंमोन नोंथांमोना टेनसन लानो नाङा जुदि नोङो जेबो गोरोन्थि गैयालासिनो एप्लाइ खालामना होदोंबा आरो नोंनिया बे आधार कार्डआ बेंक एकाउन्टजों लिंक दंखायोबा नोंथाङा स्कलारशिपनि फैसाखौ मोनखागोनखा नोंथाङा जेबो टेनसन लानांगौनि गोनांथि गैया नोंथांमोनाथ' बेखौ मिथिखाबाय जानांगौ जोंहा स्कलारशिपनि बागै एसे बोसोरनैसो जाबायदां आरो बे समाव गोबां फ्रड जादोंमोन बे ईशान उदय स्कलारशिपआनो जा गोबां मानसि एलिजिबोल नङियानो नंखाय इनस्टिटिउसन बेबायदि खालामलायनानै माने स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनानै फैसा मोननाय बेबायदिनो गोबां इनकुवेरि जादों दा बिनि थाखायनो माने दा गुलाय गुजाय एसे जादों आरो फैसा सोनाया ओरैनोबाबो दायो गुलाय गुजायथ' दा एसे बन्द' जाबाय होननानै बेखौ बुंनो नांसिगोन जेरै जोंहा सम बादिनो दाख्लैबोथ' जोंहा फैसाखौ सोबाय जेनेबा 15 नभेम्बर एक्जेक्टलि बे खालिथ' सोआसै साननैसो उनाव फैसाखौ सोना होनाय जादों आरो सप्तासेनि गेजेरावनो बेखौ फैसाखौ सोना होनाय जादों दा बिनिखायनो दायो जोंहा टाइमलि फैसाखौ सोना होनाय जाबाय होननानै बेखौ बुंनो नांसिगोन दा नोंथांमोना बेखौ आसा खालामदो आरो नोंथांमोना फ्रेस स्कलारशिपनि फैसाखौ फैबाय थानाय 31 डिसेम्बर खालि मोनाबाबो नोंथांमोना 31 डिसेम्बरखौ एसे बारनानैबाबो जेनेबा सप्तानैनि गेजेराव नोंथांमोना स्कलारशिपनि फैसाखौ मोनगोन होननानै नोंथांमोना दायो आसा खालामनो हासिगोन आरो स्कलारशिपनि फैसाया नोंनिया बे प्राइभेट कलेजनिया बांसिन मोनो दै बेखौ आं बुंहरनाय जादों दाख्लैबो जायफोर माने प्राइभेट कलेजाव एडमिसन लानायना प्राइभेट कलेजाव फरायनाय बिथांमोना स्कलारशिपनि फैसाखौ 40,000 गाहाम बेबायदि मोननो हादों नाथायबा बे नङा गभर्नमेन्ट कलेजाव फरायनायफ्रा बुरजा मोननो हायाखै बे नङा दे मोननो हादों गोगोम मोनखादों गभर्नमेन्ट कलेजाव फरायनाय बिथांमोनाबो माने बे लाखनि सायावसो सोनारो होननानै आं बेखौ बुंखादों नोंथांमोननिसिम जोंहा जेबो बेहाय माबायानो गैया बेसेबां मोनगोन नोङो स्कलारशिपनि फैसा बिनि जेबो माबायानो होनाय गैखाया आरो सिमा होनाय गैया नोङो बुरजाबो मोननो हागौ खमबो मोननो हागौ दा बेखौ मा होनबावनो दा लाखनि सायाव सोनारसिगोन होननानै बेखौ नोंथांमोना सानना लाबानो जाबाय दा बेखिनियानोमोन नोंथांमोना दायो मोजां खौरांखौ मोननो हाबाय जानांगौ नोंथांमोना फ्रेस स्कलारशिपनि फैसाखौ फैबाय थानाय 31 डिसेम्बराव मोननो थांगासिनो दङ दा बेखिनियानोमोन दानिया नोंथांमोना बे स्कलारशिपनि बागै माबाफोर नोंथांमोना सोंनांगौ दङबा भिडिअखौ बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय आं रिप्लाइ होनो नाजागोन बे भिडिअखौ नोंथांमोना दानिया गासैबो लोगोफोरनो शेयार खालामदो आरो बेबादिनो नोंथांमोना भिडिअ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरो जोबनायाव नोंथांमोना गासैबो बे भिडिअखौ लाइक खालामबानो जाबाय गोजोन्थों